Hello guys, this is Vanessa Bay and गोदान भिडिअ नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला मा साबस्क्राइब खालामनो थाखाय बेखौ खालामनाय जाबाय। स' दानाय नायदो बियो बैसोनि सोमोन्दै गिबि सोंनाय The present age of two persons are 36 years and 50 years respectively. If after n years the ratio of their age will be 3:4 then the value of n is मा होनदों सानै सुबुंनि बैसोआ होननाय दं 36 बोसोर आरो 50 बोसोर जायोब्ला अब्ला मा होनदों माखासे समनि n बोसोरनि उनाव बिसोर सानैनि बैसोआ बेसेबां 3/4 जागोन अब्ला n नि अनजिमाया जागोन n माने मा बेसेबां बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोआ 3/4 जागोन। स' दानिया जों बेखौ बोरै सल्भ खालामगोन। स' जों मिथिगौ मा हमना लाबाय a नि बैसोआ बेसेबां 36 आरो b नि बैसोआ बेसेबां 50 years अब्लाना मा होनदों जों बैसोनि होननाय लोगो मा आफ्टार होननाय लोगो प्लास जायो आरो बिफोर होननाय लोगो माइनास जायो बे मोननैखौ जों गोसोआव लानांगोन। स' दानिया नायदो 36 बोसोरनि उनाव होनदों आरो मा मोनसेया बेसेबां होनदों 50 बोसोर अब्लाना मा होनदों बिसोरनि रुजुथाया बेसेबां 4 बाहागोनि 3 जागोन अब्लाना जों मा नैबे 36 जों 4 जों माल्टिप्लाइ खालामनानै 36 × 4 बेसेबां जागोन 10 × 4 24 आव 4 3 144 दाजाब 4 × n 4n equal to 50 × 3 150 जागोन 150 प्लस थ्राइस n अब्लाना मा जासिगोन जोङो 4n खौ 4n माइनास 3n nn गोनांखौ लाखिबाय 150 माइनास 144 अब्लाना जों मा जासिगोन n थालांसिगोन आरो बेयो बेसेबां थासिगोन 6 जासिगोन अब्लाना जोंना एन्सारा माया जागोन नैबे 6 जागोन। स' जोङो बेबायदि खालामनांगोन। So guys, Bima, नैथि question. The average of present of Sachin and Raju is 36. If Sachin is 8 years older than Raju, what is the Raju present age? मा होनदों सानै सुबुं होननाय दं सचिन आरो राजुनि बैसोआ बेसेबां 36 जुदि सचिना राजुनि 8 बोसोर देरसिन अब्लाना मा राजुनि प्रेजेन्ट बैसोआ बेसेबां जों बेखौ दिहुननांगौ। स' अब्ला जोङो मा सचिननि बैसोखौ मा होननानै अब्लाना जों सचिननि बैसोआ मा जागोन x + 8 जागोन 8 बोसोर देरसिन सोरनि राजुनि आरो मा मोनसे जागोन x अब्लाना मा होनदों सानै सुबुं 2 × 36 बेसेबां जागोन 72 जागोन बिसोर सानैनि गासै बैसोआ अब्लाना मा जासिगोन x + 8 = 72 अब्लाना मा जासिगोन x जों x 2x जोङो 8 खौ 12 हरनोसै 72 माइनास 8 अब्लाना मा जागोन x 2x = 64 मोनगोन जोङो अब्लाना जों मा x = 64/2 जागोन अब्लाना जों मा x नि बैसोआ बेसेबां मोनगोन जों 32 मोनगोन मानोना जों रानबाथाय बेसेबां मोनगोन 32 मोनगोन। स' अब्ला जोंना मा जागोन बेहाय नैबे कारेक्ट एन्सार जागोन। बे जोंना कुइसन नम्बर 3 I am 3 times as old as my son 15 years hence I will be twice as old as my son the sum of our ages मा होनदों आङो मा 3 गुन आंनि फिसाज्लानिख्रुइ देरसिन 15 बोसोरनि उनाव आंनि बैसोआ आंनि फिसाज्लानिख्रुइ 2 जागोन गावनि बैसोआ बेसेबां फिसाज्लानि 2 देरसिन जागोन अब्लाना जों मा होनना हमना लानांगोन फिसाज्लानि बैसोखौ जोङो x होनना हमना लानांगोन आरो बिफानि बैसोखौ मा होननानै थ्राइस x होननानै हमना लानांगोन 15 बोसोरनि उनाव होनदों थ्राइस x + 15 आरो मा होनदों 2 गुन देरसिननो 2x + 15 ब्रेकेट स' बेबायदि जाहैगोन 15 बोसोरनि उनाव होनदों नालाय स' बेबायदि जाहैगोन अब्लाना मा जागोन जोङो ट्राइ x + 15 जों माल्टिप्लिकेसन खालामबा मा मोनगोन 2x + 30 मोनगोन अब्लाना जों मा थ्राइस x गोनांखौ बिथिंजाय लाबोबाय आरो मा x गैयैखौ जों 12 हरबाय अब्लाना मा जागोन x जागोन अब्लाना मा 15 स' कुइसना मा होनदोंमोन दा सम अफ आवर एज इज मा होनदों जों सानैनि बैसोनि दाजाब गासैया बेसेबां जागोन होनना सोंदों अब्ला जों मा बिफानि बैसोखौ मा होनना फिसाज्लानि बैसोखौ x होननानै हमना लादों आरो मा बिफानि बैसोआ मा थ्राइस x अब्लाना मा x 1 + 3 अब्लाना मा जागोन x × 4 अब्लाना x नि माना बेसेबां 15 × 4 जागोन अब्लाना मा जागोन 60 बोसोर जाहैगोन स' बेबायदि जाहैगोन स' एन्सारा माया जागोन जोंना अपसन नम्बर 2 बेहाय मा होनदों दा एज
of Harsh and Sumit are 40 years and 60 years respectively. How many years before the ratio of their age was 3:5? मा होनदों Harsh आरो Sumitनि बैसोआ बेसेबांनो 40 बोसोर आरो 60 बोसोरनो अब्ला मा होनदों बेसेबां बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोआ 3:5 होननानै सानो स' जों बेखौ दिहुननांगोन बोरै दिहुनगोन दानिया नायदो स' बेहाय मा होनदों बिफोर होननाय लोगो लोगो जोंना मा होनदों माइनास जायो होनदों अब्लाना मा जागोन 40 माइनास x जागोन आरो मा 60 माइनास x जागोन बेसेबांनो बिसोर बैसोनि रुजुथाया बेसेबांनो 3:5 अब्लाना जों मा खालामनांगोन दहायनि बायदिनो क्रस माल्टिप्लिकेसन खालामनांगोन 40 सानजाब 200 माइनास 5x इकुवेल टु बेसेबां जागोन 180 माइनास 30x जागोन अब्लाना जों मा खालामनांगोन जोङो 5x माइनास 3x खालामबाय आरो मा 200 माइनास 180 खालामबाय जों मा x गोनांखौ ओरैजा लाबोबाय आरो x गैयैखौ आगसि फारसे आगदा फारसे बारा हरबाय अब्लाना 2x इकुवेल टु बेसेबां जासिगोन जोंना बेसेबां थागोन 20 थागोन अब्लाना मा जागोन x नि माना बेसेबां 10 बोसोर अब्लाना मा होनदों बिसोरनि बैसोआ 10 बोसोर सिगां बेसेबांमोननो 3:5 मोननो स' दानिया जों नेक्स्ट कुइसन आरोबाव मोनसे नायबावदोनि The ratio of the age of A and B is to 4:3 respectively. The ratio of their age 8 years from now will be 6:5 respectively. How old was A when B was 7 years old? मा होनदों सानै सुबुंनि मानसिनि A आरो B नि बैसोआ बेसेबां 4:3 थामनो मा होनदों बे 8 बोसोर उनाव बिसोरनि बैसोआ बेसेबांनो 6:5 अब्लाना मा होनदों A नि बैसोआ बेसेबां जेब्ला B आ 7 बोसोरमोन होननानै सानदों अब्लाना जों दानिया मा खालामनांगोन दानिया नायना लादों स' अब्लाना मा जागोन 4x plus 8 जागोन आरो गाहायाव मा जागोन 3x plus 8 जागोन अब्लाना मा जासिगोन रुजुथायाव 6 रुजुथाय 5 होनाय दं अब्लाना मा जागोन 4x into 20x plus 8 into 5 8 जों 5 40 समान 3 सानजाब 6 18x plus 48 अब्लाना मा जागोन 20x minus 18x equal to 48 minus 40 अब्लाना मा जागोन 2x equal to बेसेबां 8 जागोन अब्लाना मा जागोन x नि बैसोआ बेसेबां 4 जागोन अब्लाना जों मा बेहाय नाय 4 into 4 16 जागोन आरो मा 4 into 3 बेसेबां जागोन 12 जागोन अब्ला नायलाय 7 years होनो बेहा बेसेबां 5 years डिफारेन्स दं अब्ला 16 निफ्राय 5 दानख'बा बेसेबां 11 बोसोर जागोन स' एन्सारा माया जागोन नैबे 11 बोसोरा जागोन बेबायदि कुइसना SSC GD आनो जा रेलवे ग्रुप D आनो जा बेफोर मा बेबायदि फैबाय थायो स' नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्लाना मा खालाम नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनो आंनि भिडिअखौ अब्लाना लाइक शेयार आरो कमेन्ट हो थेंक्स फर वाचिं